लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। दा बे खौरांफोराव नोंथांमोना मखौबा मिथिखानाय दंब्ला नोंथांमोना स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय। दा बाहाय गासै मोनबा खौरां दङ, मोनबानि गेजेराव नोंथांमोना फारि फारि नायलांदो। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन आसामनि कभिड-19 नि थासारि। दा आसामाव कभिड-19 नि थासारिनि थाखाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे मैया अदेबानि 27 जुन खालि गासै 246 सा गोदान केस मोननाय जादों होनदों आरो बिनिफ्राय गासै 567 सा डिसचार्ज खालामनानै होनाय जादों। दा बे बेलायावहाय गासै दा बर्तमान टटेल पजिटिभ केस मोननाया जादों 7165 सा डिसचार्ज खालामबाय। बिनिफ्राय 4814 आरो एक्टिभ केस दङ दा 2338 सा। बिनिफ्राय थैनाया 60 जाहैबाय आरो 3 माइग्रेसना दासिमबो बेनो दङ। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन बिनिफ्राय भारतनि बयनिख्रुइबो देरसिन कभिड-19 रोगिनि फाहामसालिया थागथियारि जाबाय होनदों। दा बेखौ दिल्लीनि छत्तरपुराव बानायनाय जादों होनदों आरो बिनि मुङा जादों दा सरदार पाटेल कभिड सेन्टार एन्ड हस्पिटाल। दा बेयाव गासै 10,000नि रोगि दोननो हानाय बेड दङ होनदों केपासिटिया। दा बेनियाव मोननै खोन्दो खालामनाय जादों होनदों। मोनसेया जादों कभिड केयार सेन्टार आरो मोनसेया जागोन डेडिकेटेड कभिड हेल्थ केयार। बे मोननै बाहागोआव राननाय जादों होनदों। दा बेयो जायोबा साक्सेस जायोबा 10,000 थानो हानाया गोबां जोंनि थाखाय मुलाम्फा। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन जे पाकिस्ताननिफ्राय राजस्थानजों हाबबोनाय लकास एबा गुमानि फालोआ उत्तर प्रदेशआव गोबां जिल्लायाव खहा खालामनाय होनदों आबाद बिथिङाव आरो बेजों लोगोसे हारियानाजों हाबनानै बियो दा दिल्लीनि सिमा ओनसोलाव हाबफैबाय होनदों। दा बियो जोबोद दुखुनांथावनि खौरां। फारसेथिं कभिड-19, फारसेथिं उदखारि आरो फारसेथिं बेबायदि जिबिफोराबो उदखार खालामनाया जोंनि हादोरनि थाखाय जोबोद खहा जाबोगासिनो दङ। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन बिनिफ्राय एसेक अर्थात हायार सेकेन्डारिनि फाइनाल रिजाल्टनि जायफोरा एन्सार स्क्रिप्ट रिचेकिं खालामनो गोसो दङमोन बिथांमोननो दाख्लैनि भिडिअआव नोंथांमोननो होखादोंमोन। दा अब्लाबो नोंथांमोना बाहाय फिन होफिनबावनाय जादों। दा बाहाय मानो होनाय जादों मैयानिफ्राय अर्थात दिनैहाय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनसिगोन बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जासिगोन जे रिचेकिंनि थाखाय। दा बाहाय लास्ट डेट अनलाइन साबमिसना 3 जुलाइआव दङ आरो बिनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन डिपजिट खालामनाय केस डिपजिट अर्थात फिस होनायाबो बेखिनि अक्ट'आवनो जोबहैगोन, नाथाय चालान दाननानै हरोबा 8 जुलाइसिम सहैनाय जाहैगोन। दा बेखौ नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो फरायसाफोरा बेखौ रिचेकिं खालामबानो जाबाय आरो जायफोरा फरायसा नङा खोन्थाना होबानो जाबाय जाहाथे रिचेकिं खालामनानै जुदि सोरबाया बेखिनि गावसिनि मार्कसनि सायाव गोजोननाय गैयाबा अर्थात सोरबानि रिजाल्टआ गाज्रि जादोंबा बेखौ नायफामनो हानाय खाबु जानानै फैयो। दा बे अनलाइनै जागासिनो दङ, डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन जे बिटिसिनि खौरां। दा बिटिसिनि बिसायख'थिनि सम फैबाय थानाय समावनो रन्जन दैमारि बिथांखौ गोसो जायोब्ला राजखान्थियारि हानजा बिपिएफ दोलोआ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि खाबु दंबावो होननानै इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि बिटिआर मुंनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनाय जादों। दा जिखिजाया बे बाथ्राया साननो गोनां आरो नुजानो हायोबा बा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायोबा गेदेमा बिथाङा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। दा बिनि भिडिअखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। दा बेखिनि गुबुन गुबुन भिडिअनि थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। आरो नोंथांमोना क्लास 9, 10 लेभेलनि नट्स नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों नोंथांमोना थांनो हानाय नायनो हानाय जागोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।